Hoi maदै. Farbunan lead जाथारोलै. औ ओमफ्राय मादैया फैसाखौ मोनबा मा खालामनो? जागोन. माइरं बायनानै जानो गैया. औ आच्छा माइरं बायना जागोन ने? औ आच्छा दे बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला बाजारनि एसे साहाथिंजाय थानाय गंसे कमिउनिटि हल न'आवहाय ओमफ्राय दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला नुदोंना नोंथांमोना नै आंनि उनथिंजाय गोबांथार महिला आइजोफोरा लाइन जालायनानै दङ दा बेखौ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय लाबोगासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो मिथिगोन दा बेयावहाय मानि थाखाय लाइन जादों अब्ला भिडिअखौ नायलांनो हागोन दायो आङो मानगोनां खैलामैला बिसिडिसिनि चेयारमेन दङ बिनिफ्राय मिथिनानै लानि जिथुनाखि बे दिनैनि गोबांथार सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय बेयाव दंफैयो दा बिनि सोमोन्दै मिथिहरनो थाखायहाय खावलायनाय थाबाय एसे सिगाङाव आसाम सरकार बिटिआर सरकार जथाय सरकारनि गेजेरजों थारमाने बे अमृत ब्रिजका आन्दलन बिफां गायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन दा बे बिफां गायनाय हाबाफारिनि जुगुदियैनो अल आसामाव जेसेबांनाखि सेल्फ हेल्प ग्रुपनि मावथिफारियाफोर दङ बिथांमोननि नामाव बे बिफां गायनायनि नामाव बिथांमोननो 10,000 होनो थाखाय थांखि लादों दा बे हाबाफारि बायदिनो दिनैहाय बेखौ मोननो थाखाय आसाम सरकार बिटिआर सरकार जे जथाय सरकार बिथांमोना दिनैहाय फर्म राननाय हाबाफारिखौ लादों बे फर्म राननाय हाबाफारियाव जोंनि खैलामैला बिसिडिसिनि सिङाव 108टा सेल्फ हेल्प ग्रुपफोर दङ 6टा बिउनि आन्दाराव दा बेवहाय 108टा सेल्फ हेल्प ग्रुपनि गेजेराव 1000 जननिबो बारा केन्डिडेटफ्रा दिनैहाय फर्मखौ रिसिभ खालामनो बा नाजावनो थाखाय जोंनि खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय कमिउनिटि हल बेवहाय बिथांमोना बाहागो लाफैदों बा फर्मखौ लांनो थाखाय फैदों आइजोफोरखौ माने लाखपति खालामनाय बे थांखिजों आसाम सरकार बिटिआर सरकार बिथांमोना जथाय सरकारा बे थांखिखौ लानायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावनाय जादों बे फर्मखौ फिलआप खालामनो थाखाय जोङो 15 दिन बा मास मोनसे समखौ होनाय जादों ओमफ्राय दा बेखौ जोंनि जेसेबांनाखि बेनिफिसियारिफ्रा मोनदों बे सेल्फ हेल्पनि सोद्रोमाफ्रा बे फर्मखौ मोनदों बिथांमोना जेन थेन माने फर्मखौ फिलआप खालामनो मोननाय नङा जाय बिथांमोना मोनबाय बिथांमोनखौ ट्रेनिं होग्रोबावनाय जागोन बे ट्रेनिं होनायनि उनावसो बे फर्मखौ फिलआप खालामनो हागोन आरो बे फर्मखौ फिलआप खालामनाय समाव डाबल हेन्ड राइटिं बेयो सोलिनाय नङा बे वाइटजों खोमोरनाय बेयो सोलिनाय नङा बेखायनो ट्रेनिंनि उनावसो लिरनायनि खाबुखौ बेखौ होनाय जादों आरो जेनोखि बेनिफिसियारि बिथांमोना बे 10,000 रांखौ सरकारनिफ्राय होनाय बे 10,000 रांखौ अनसुंथाइखौ मोनगोन नैबेबायदि बिथांमोना मोनगोन थांनाय बोसोराव जेनोखि बे सरकारनि हरनाय जे अमृत ब्रिजका आन्दलननि गेजेरजों हरनाय बे बिफां फुलि गायनाय बे हाबाफारियाव जाय बिथांमोना जिअ'टेक खालामनानै बिफां फुलिखौ गायदोंमोन अनलाइन बै बिथांमोनाल' बेनि सुबिदाखौ मोनगोन आरो जाय बिथांमोननि गायनानै दोननाय बिफां फुलिया जुदि मोसौ बा बोरमाफोर जालांबायब्ला बे सिगांनि जिअ'टेकआव हाबखानाय बिथांमोना बे गुबुन बिफांखौ गायनानैब्लाबो बे एखे सिगांनि गायनाय जायगायावनो जिअ'टेक खालामनायनि खाबुखौ मोनगोन नाथाय नैबे जेसेबांनाखि बेनिफिसियारिफ्रा दिनैहाय फर्मखौ मोनलांदों बे बिथांमोना थांनाय बोसोराव बे जिअ'टेक खालामनानै गायनाय फुलिखौ जुदि थांनाय बोसोराव गायाखैब्ला बिथांमोना दिनैसो गोदानै जिअ'टेक खालामनानै गायनायनि खाबुखौ लादोंब्ला बिथांमोननि खाबुआ थानाय नङा होननानै जों मिथिदों बे हाबाफारिखौ जोंनि बिटिआरनि सिङावल' नङा सारा आसामावनो बियो दिनैनि डेटआव दिनैनि तारिखआव बेखौ मोनफ्रोमबो बिसिडिसिनि आन्दाराव बे हाबाफारिखौ बे फर्म राननाय हाबाफारिखौ मावहोनाय जादों आरो बन्धन सेल्फ हेल्प ग्रुप दा बयबो बिदि जाजोब्बाय नै मानसिफ्रा फर्म लाङो नोंबो लाङो दा बयबो लाइनखौ मोननै लाइनावल' थानो हागोन एसे उसुबिदा जायो मोनसे टेबोलाव मोननैल' लाइन फैगासिनो दं आरोना मानसिफ्रा बहुद फैगोन मानो होनना बुङोब्ला दासो खोनासंनायनि लाबाव मान्दारगुरिनिफ्राय रैरब सेल्फ हेल्प ग्रुप फार्स्ट नाम्बाराव हाइकेट दन्दरनि रैरब सेल्फ हेल्प ग्रुप मोनाखौ दे मेदिनीपुरनिफ्राय रिंखां सेल्फ हेल्प ग्रुप ओरै रानगासिनो नै हाइकेट दन्दर रैरब सेल्फ हेल्प ग्रुप उत्तर खैलामैला अनजालि जागृति सेल्फ हेल्प ग्रुप
दा बयबो लाइन जाजोब्बाय आरोना नै मोनाखै गैया मोनाखै ए बिदि लाइन जालायनांगौ नै थोस पप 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 ओमफ्राय नै ओरैनो बेयाव रानदों आरो नै ओमफ्राय नोङो फार्स्ट सावखा नामा औ बा मोनजेनबाय मोननायसै ने दा बिदि आरोखि फुरा लाइन जाजोब्बाय नै गसंबाय थालायनांगौ नै जारलाखा मोजाङै जारलाखा नै फैगासिनो दं ओमफ्राय मानसिया बहुद दङ ना नै ओमफ्राय ओरै लाइन मोनसेबाव आरो नाम्बार वान नंखा नै ओरैहाय बिदि लाइन जाजोबलायखानांगौ आरो ना नै ओरै रानना नोंबो रानना हरग्रा दा दे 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 ओमफ्राय ओरैहाय लांनोसै फुरा रेडि जाजोब्बाय नै मानसिफ्रा मा सारि नाम्बार अ आच्छा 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 दे दा नायदो नै बेबायदि आरोखि ना ओमफ्राय आं ओरैजोंहायनिहा देखायनोसैलाय नै मोनथ'वाखै नोंसिना खय नाम्बार टेबेला थिन नाम्बार टेबेल बेबायदि आरोखि नै नों मोनथ'वाखै आच्छा नैबे 1 नम्बर टेबेलाव बान्दोगुरि हाथरखि सेल्फ हेल्प ग्रुपखौ होगासिनो दङ बान्दोगुरि सेल्फ हेल्प ग्रुप हाथरखि सेल्फ हेल्प ग्रुप 1 नम्बर लाइनाव दे दे बेयाव नाय मोनजेनाख' मोनाखै जोंना दाबो दे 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 नैबे 2 नम्बर टेबलनि लाइनाव थाइगे दन्दरनिफ्राय उदांस्रि सेल्फ हेल्प ग्रुप गैया बे लाइनाव थाइगे दन्दर ओरैनो नै उदांस्रि सेल्फ हेल्प ग्रुप गैया दैमा ओइ ने मोनबाय ए सोरां ग्रुप दैमा ग्रुप गावबागाव ग्रुप वाइसैहाय मोनो आरो नोंसिना खय नाम्बार टेबोल नाम्बार 1 आच्छा आच्छा ओमफ्राय माबाफोर बुंनो गोसो नामा माने बुंनांगौआथ' जेबो नङा जाहैबाय माबा माबि मिथिंफ्राव लिंहरनोब्ला बिराद लेटनाव सफैयो माने थाखानि नांलायनायखौ मा ओरैबायदि एडभान्सआव फैजोबदों महिलाफ्रा आच्छा बेसेबां मोनगोन 10,000 मोनगोन होननानै बुंदों बे फर्म गांसेयावहाय माने बिफां गायनायनि आरोखि ओरैबायदि एडभान्स थाखा मोनसिगोन नालाय मोनगोनाथ' सियरखा ने मोनगोना सियरानो जाहैबाय